गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे फिन गोदान भिडिअ नोंथांमोनखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लाइक शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै। इन्ट्र' भिडिअआव नोंथांमोना जे भिडिअखौ ससे नुदों बे नुथायखौ जोङो दान्दिसे उनाव सावरायलांगोन। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ फिन खेबसेबाव जिनाहारि। बे जाथाया जादों मंगलदैयाव। बिमान बर' मुंनि सासे लांसुया गावनि न'खराव गथ' गथायखौ नायनायजों लोगोसे लेखा फरायहोनो होननानै सासे उन्दै गथ'खौ लानानै थांदोंमोन। नाथाय बिथाङा मानिबा सुबिदा आरो गाज्रि खाबु लानानै बे हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। दा बिथाङा खारखोमानानै दङ। बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ ससे नायनानै लाग्रो। নিময় হল যে আমাৰ মানে যিজন ছোৱালীযোগ মানে যিজন মানুহে মানে যিটো অপৰাধ কাম কৰিলে মানুহজনৰ নাম হ'ল বিমান বড়ো হয়। এই যে সিহঁতৰ ঘৰত মানে লৈ গৈছিল, আমিও মানে জোৰ জবস্তি কৰি সিহঁতৰ ঘৰত খেদা নাছিলোঁ যে হয়, সিহঁতৰ ঘৰত তাৰমানে লালন মানে চলি ল'বৰ কাৰণে পঢ়া শুনাবৰ কাৰণে লৈ গৈছিল। লৈ যোৱা ধৰি সিহঁতৰ ঘৰত মানে পঢ়াৰ সুবিধাটো দিছিল, এইটো নাই দিয়া বুলিও নকওঁ, কাৰণ ক'লে আমাৰো সেইটো ছাইডত লাগে ভুল হ'ব, কাৰণ পঢ়াৰ অলপ সুবিধা দিছিল সিহঁতে। তাৰপাছত পঢ়াৰ সুবিধা দিয়াত ধৰি মানে সিহঁতে তাৰ যে মাকে ৰাতিপুৱাৰ মানে 4টাত মৰ্ণিং আপ কৰিবৰ কাৰণে যায়। যাৱাত ধৰি ৰাতিপুৱাৰ মানে ভাগত মানে উঠি মানে যাই কিনি যে সিজন যে বিমান বড়োই যে আমাৰ ছোৱালীজনীক যে এই 15 বয়সৰ ছোৱালীজনীক যে ইমান যে লেতেৰা ঘিননা পাপ কাম কৰিব আমি লাইফতো ভাবা নাছিলোঁ। बेबायदि खामानिखौ मावबाय थायो। सरकारा जिनाहारि खालामनाय एबा उन्दै बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामनाय बेफोरबायदि गाज्रि मावग्राफोरनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेनखौ खालामदों। नाथाय सरकारा बेफोर आयेनखौ पास खालामनायाव गोबां लेट जादों आरो बेफोरबायदि साजाखौ होनायाव माने जायफोर बिथांमोना बैफोरबायदि खामानिखौ मावो बिथांमोनबायदि लांसुनिया गोसोनि मानसिफोरा दासिमबो गिनायाव फैयाखै आरोना। इसिबां गोख्रों साजाखौ फोसावदों सरकारा, नाथाय खिन्थु दासिमबो अनेकखौनो नुनो मोनाखै। फासिनि साजा, थैजासिम जेल जानायनि साजाखौ दासिमबो नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जानो हागौ बै जायनाखि बेफोरबायदि आखुनि मानसि बेफोरो जावले जावले बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थायो। बेनिखायनो आं खावलायनो सानो न'खर गारजेन आरो रायजो राजाफ्राबो बेफोरबायदिनि सायाव नोजोर बोनानै सांग्रांथिखौ फैयोब्ला मोजां जागौ होननानै सानो। लोगोआव जोङो सावरायनि मैयासो जालांनाय थांनाय बड'लेण्ड एफसि आरो आर्मि एफटि मोननैनि गेजेराव क'क्राझार साइ स्टेडियामाव जिहेतु फुटबल मेच जादोंमोन दुरान काप, बेयाव मैया मोनसे दुंहाव थासारि जादों। बे दुंहाव थासारिनि भिडिअखौ जों नायनानै लानि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय। क'क्राझार सिटि अफिस, बे सिटि अफिसावनो साइ स्टेडियामाव थांनाय 5 आगस्टआवनो फुटबल मेचनि थाखाय गोबां खारग्लें खुरसि बुग्लुं बुसि अखा हानायजों ओरैबायदि असान्थि जानानै थांबाय। नाथाय आरो फिन खेबसेबाव मैयानि जिहेतु नैबे दुंहाव थासारिनि नुथाय जोबोद दुखुनांथाव जादों। बड'लेण्ड एफसिआ जेननायनि दिखारावनो गोबां रायजो राजाफ्रा सियारफोरखौ गारलुं गुसि गारदावला गारदावलि बुख्रुबला बुख्रुबलि खालामनाय नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जाय हक खेलायाव जेननाय देरहानाय थाखायो। इभिक्सनखौ लानानै नटिस फैनायनि सायाव सिगांनि सरकार जिहेतु पावाराव थानाय सरकार आरो एबिएमसुनि आखाइ दं होननानै राकेश ब्रह्म बिथाङा दाखालि निउस पर्टेल खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदोंमोन। दा बेखौ लानानैनो एबिएमसुनि आफादगिरिया राकेश ब्रह्मनि सायाव फिन जाथाय माबायदि खालामदों, माबायदि सोंखारिदों बेखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। एबिएमसुर बिरुद्धে কোনো ধৰণৰ কটু মন্তব্য নকৰিব।
কোনো ধৰণৰ তথ্য প্ৰমাণ নোহোৱাকৈ আপুনি ৰাইজৰ আগত AVMCক জনমানসত সেৱা প্ৰতিপন্ন কৰাৰ যি ষড়যন্ত্ৰ ৰচিছে, এই ষড়যন্ত্ৰৰ বিৰুদ্ধে কিন্তু AVMC প্ৰয়োজনত আইনৰ দ্বাৰস্থ হ'ব। আৰু লগে লগে এইটো সকীয়াই দিছোঁ আপোনাক যে আপুনি BTR-ৰ সংখ্যালঘু জনসাধাৰণৰ মাজত বিভ্ৰান্তি সৃষ্টি নকৰিব। BTR-ৰ সংখ্যালঘু জনতা আপোনালোকৰ এই চৰকাৰৰ কোনো ধৰণৰ চাৰ্ভেণ্ট, পেইং চাৰ্ভেণ্ট নহয়। BTR-ৰ জনতা AVMCৰ প্ৰতি আস্থা ৰাখিছে আৰু ভৱিষ্যত দিনত ৰাখিব। কোন হয় BTR-ৰ ইয়াম ৰাকেশ ব্ৰহ্ম? হু ইজ হি? এই BTR ইয়াম ৰাকেশ ব্ৰহ্মৰ নামটোৱে শুনিলোঁ সিদিনাখন। আগতে এজন মানুহ দেখা পোৱা নাছিলোঁ। তেখেতৰ যি কথাৰ ষ্টাইল, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আচলতে এনেকুৱা ইয়ামক দি পেলাই BTR-খন চলাব খুজিছে নেকি? প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি কাউন্সিল, এই কাউন্সিলক মই ভাবোঁ ভাল মেধাসম্পন্ন, জ্ঞান থকা, প্ৰজ্ঞা মেধাসম্পন্ন ব্যক্তিক ইয়াম দিব লাগে। কোন এগৰাকী ৰাকেশ ব্ৰহ্ম, কথাৰ কোনো বেলেঞ্চ নাই, যাক ইয়াম দি পেলাই মই ভাবোঁ প্ৰমোদ বড়োৰ কেবিনেট চৰকাৰখনে আচলতে এইটো এটা সমালোচনাৰ পাত্ৰহে হৈছে। আজি AVMCক সকীয়াই দিয়াৰ সাহস ক'ত পালে? AVMCক আৰু আপুনি এটা কথা কৈছে যে যিসকলে এই ইভিকশ্যনৰ ওপৰত ৰাইজক সজাগ কৰি আছে তেওঁলোকক চিনাক্ত কৰিব লাগে। আপুনি কোন হয় চিনাক্ত কৰিব? আপুনি পুলিচ, আপুনি ল এণ্ড অৰ্ডাৰ। ইউ আৰ নট দি গভৰ্ণমেণ্ট মেচিনাৰী, ইউ আৰ দি চাৰ্ভেণ্ট অফ দি পাব্লিক। আপুনি ৰাইজৰ প্ৰতিনিধি, ভাগ্যৰ দলত হৈ গৈছে চাগে। আপুনি এনেকুৱা AVMCৰ কথা যি কটু মন্তব্য কৰিছে, এই মন্তব্য আগন্তুক দিনত আপুনি উঠাই লওক। लोगोफोर भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअनि गेजेराव माबाफोर बुंनाय गोरोन्थिफोर जालांदोंब्ला निमाहा खालामगोन होननानै आं आसा खालामो। आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामो होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। एसेनोसै भिडिअआ। जय बर' हारिनि जय।